दा बेनि खारन जागोन आरो बेफोर आरोखि बेखायनो दिनै बिटिसिनि खुंगिरिफोर आरो बिपिएफ पार्टिनि मावथिफ्रा ज' जालायनांगौ क्रिटिकेल डिसकासन जालायनांगौ बे हारसिं एनाउन्स खालामनाय हारसिंनो बुंलांनाय बेखौ गारनांगौ रायलाय दा रायखोमालायबाय थानाय जों खोनाबाय थायो जे जोंना चिफ सारा जोंनि रायलाया चिफ सारा माने हारसिं डिसिसन लायो हारसिं माने एनाउन्स खालामो बे बाथ्राखौ दिनै पार्टि मानसिया बुंबाय थायो जोंनि सायाव खोनाहोयो दा बिदि मानो रायलायबाय थानोबालाय नोंसोर टेबोलाव रायलाय ज' सावरायना सावराया पार्टियावलाय पार्टि लेभेलाव बेखौ सावराया दा सावरायबाथ' ज' सावरायलायनानै बेखौ जों माबालायनो हायो रिभिउ खालामनो हायो दा बिदि जानो नाङा दा बिदि जायाब्ला बिटिसिआव एसे डिसिप्लिना एसे माने ब्रेक जानाय जों बे आरोखि सासे बर' हारिनि दुब्लियाव माइ गायखांनानै आं दसे भिडिअ क्लिप बानायबाय मानोना मैया आरो दहाय आं मोनसे भिडिअ क्लिप नुदों बिटिसिनि सोमोन्दै आं दहाय सिगाङाव नोंथांमोननो मोनसे भिडिअ क्लिप होनाय जाबाय दा भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना निस्सय नायनानै बुजिदों बेवहाय बिटिसिनि जनजाति सरासा मन्चनि दाराव देख्रेब बे सारा बिटिसिनि माखासे गोहोफोरनि सायावहाय गोबां बाथ्रा बुंलांबाय आरो दाखालिबो बिथाङा बुंदों कि बिटिसिआव फोरोंगिरि थिसननायाव लानानै गोबां किलेमेलि दा बे बाथ्राखौबो बिथाङा स्पष्ट खालामना होबाय खिन्थु नंगौ बिथांमोनहा थांनाय बिटिसि इलेक्सनावहाय बिथांमोनहा बिपिएफ सरकार फैनांगौ होननानै बिथांमोना बिपिएफखौनो मैखोम बिथांमोना सापर्ट खालामदोंमोन नङा होमबा आरो हाग्रामा सारानो जुदि बिटिसिनि चिफ जायोब्ला गोहोआ फैफिनगोन बिटिसिखौ रैखाथि होनो हागोन बे बाथ्राखौ बिथां सारा स्पष्ट बुंदोंमोन नाथाय बिथांमोननि नाजानाय सेस्था खालामनायनि गेजेरजों निस्सय बिथांमोना दिनै साक्सेस जाबाय जाफुंबाय जेनेबा प्रमद बर' सारखौहाय फेजेननानै बिथांमोनहा दिनै बिपिएफखौ सरकाराव लाबोनानै हाग्रामा सारखौ दिनै फिन आरो सेभ खालामफिननो हाबाय बेवहाय बिथांमोना साक्सेस जाबाय दा सरकार लाबोनो हानानै बा सरकार बानायफिननो हानानै साक्सेस जानायनि उनाव दिनै माखासे बिटिसिनि पावार एन्ड फांसनफ्रा दिनै भेलुलेस जालांदों बेखौ बिथांमोना दिनै स्पष्ट खालामनानै होनो थांदों आरो बिथांमोननि सिगाङावहाय बिपिएफनिनो गोबां दैदेनगिरिफ्रा जे बुंदों होननानै बुंदों जे हाग्रामा सारा गावनि गोसो बायदि खामानिफोरखौ मावो गावनिल' खोथा सोलियो गुबुननि खोथाया सोलिया रज'आ बे बाथ्राखौ दिनै आंनि बुंनाय नङा बेखौ नोंथांमोना नुदों जे दाराव देख्रेब सारा स्पष्ट खालामनानै होदों लोगोसेयैनो जों नुदों थांनाय जेब्लानाखि बिपिएफनिफ्राय खाम्फा बरगयारि सारा बारबोदोंमोन बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलआव फैदोंमोन अब्ला बिथाङानो बुंदोंमोन जे बिपिएफआवहाय खालि बे बिपिएफनि चिफ एबा जाय प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारि बिथांनिल' खोथा सोलियो आनखि गुबुन रावनिबो खोथाया सोलिया आरो गुबुननि रावनिबो खोथाया रज'आ होननानैबो बिथाङानो बुंदोंमोन जों मा बुंनो बिथाङानो बुंनाय बाथ्रा नङा होमबा दा गमामा जुदि बेबायदि जामारोबा बिटिसिआव जौगानायनि खामानिया माबायदि जामारगोन लोगोसे दा बिटिसि हालामाव गार्जेन जेनाखि मिनिस्टार गार्जेन मन्थ्रि हिसाबै हरबाय नङा होमबा बिटिसिनि मोनब्रै जिल्लायावहाय गार्जेन मन्थ्रि हिसाबै हरबाय दा बेखौ बिथांमोना बुंदों गार्जेन मन्थ्रि मानो बिटिसिआवथ' गार्जेन मन्थ्रिनि गोनांथि गैया बेखौ बिथांमोना स्पष्ट बुंदों खारन बिटिसिआव जाहैबाय मा बे काउन्सिल आरो बेखौ सालायगोन चिफआ सालायगोन बिटिसिनि चिफ आरो इएमफ्रा सालायगोन नङा होमबा दा नोङो गार्जेन मिनिस्टार हरनाय माने मा गार्जेन मन्थ्रिया सोरजों रायलायगोन डाइरेक्ट फैनानै डिसिजों जिरायफैगोन डिसिखौ माबा बिथोन होलांगोन डिसिखौ मावनो थाखाय बिथोन होलांगोन ना अब्ला बिटिसिखौ मानो नांगौ बिदिबालाय बुस्थुआ बिदि जानाय जाया होमबा दा निस्सय सिङाव गोबां खोथाफोर हाबनानै दङ आरो बिथांमोना दिनै सिखार जानांदों दाराव देख्रेब सारा बुंदों जे थांनाय 5 बोसोरावबो इउपिपिएल सरकारनि समावबो बिजेपिआ जेरैबायदि इउपिपिएलजोंखौ लानानै गेलेदों आरो इउपिपिएलजों जेरैबायदि गेलेदों इउपिपिएल थानाय समाव बिथांमोना बेफोरबायदि खामानिखौ मावदों आरो फिन दाबो नै बिपिएफआ सरकाराव फैनाय लोगो लोगो फिन बिथांमोना आरो बे खामानिखौनो मावफिनदों दा बेफोरबायदि जायोब्ला बिटिसिआव खुनु मोनसे जौगानाया फैनाय नङा आरो बिटिसिआव जेरैबायदि जौगानाय नांगौमोन जेरैबायदि सेफटि खालामनांगौ दंमोन हा हुनि रैखाथिनि बाथ्रानो गोबांथार बाथ्रा रैखाथिनि बाथ्रा बेफोर बाथ्राखौथ' बहुद साननांगौ दंमोन दा बेफोर बिदिबा बोरै जागोन कुइसना बे सिखारदों दा गतिके
जोंनो खालि जों राजखान्थि खालामबाल' जानाय नङा बे बाथ्राबो स्पस्त' नों UPPL होननानै नों BPF होननानै गावजोंल' सोंखारिलायबाय थानानै जोंहा जेबो मुलाम्फा जानाय नङा नोंथांमोना नुदों नोंथांमोननि ओनसोलाव नोंथांमोननि एरियायावहाय दिनै गोबां माखासे बाजारफोर खुलिबाय हाथायफोर खुलिबाय बे बाजारफ्राव दिनै सोर दङ बै ओनसोलफ्राव बै बाजारफ्राव जाय सोरबा फिसा गय दखान होजेनदोंमोन सोरबा फिसा लेपटप शप सुजेनदोंमोन सोरबा साहा दखान होजेनदोंमोन भारा लायै लायै बा सोरबा माबा मोनसे दखान होदोंमोन सोरबा मबाइल बानायग्रा मेकानिक्स दखान होदोंमोननो सोरबा माबा मोनसे दखान होदोंमोननो दिनै बिथांमोनहासो दिनै नोंथांमोननिफ्राय धोनिसिन कर्परेटसिन आरो बे ओनसोलाव बे एरियायाव बे मार्केट एरियायाव बिथांमोनासो दादागिरिसिन जानो जायाखै नोंथाङा मालाबा नायदोंना नोंथांमोननि बाथ्राया दा सोलिया बाहाय बै मोनफ्रोमबो बाजाराव दिनै बर'नि बाहा मेजरिटि दङ मेजरिटि गैया दिनै नोंथांमोना नोजोर होबानो जाबाय गोबां ओनसोलफ्राव दं जोंनि एरियायावबो दङ जोंनि एरियायावबो दिनै जों नुदों कि दिनै बेहाय बर'फोरनि बाजार एरियायाव बर'फोरनि खामानिया सोलिला खिन्थु बे बाजार एरिया सोरनि मेजरिटिमोन सोरनि जायगामोन बर'नि जायगामोन नाथाय बे बर'नि जायगायाव गुबुनफ्रा बोरै जायगा मोनजोबखो बोरै स्कप मोनजोबखो बिसोर बोरै हा मोनजोबखो बोरै बिसोरो बे जायगायाव हा बानानै बोरै नोंसिनिफ्रायसो दिनै थाला थाला बिल्डिं लुखोनो हाखो बा जों बर'फ्रा बाहा बेखौ जों बर'नि दैदेनगिरिफ्रानो लाय होआखैबा सोर लाय होदों जों बर'नि दैदेनगिरिफ्रानो बै समाव लाय होब्रिब्लाय आरो दा लाय होब्रेफ्लांनानै दा बिसोरखौ दा कन्ट्रल खालामनो हाला दा फिन जों बर'फ्रा बिसोरजोंसो दा कन्ट्रल खालामनो थांजागासिनो दङ मा आं गोरोन्थि बुंदों जुदि आंखौ जुदि नोंथांमोना गोरोन्थि नुदोंब्ला आरो बुंमारदोंब्ला नोंथांमोननि बाजार ओनसोलाव बा उइकलि बाजारानो जाथों बियो माने सप्तायाव खेबसे बाजार जानाय जाथों नोंथांमोना बेहाय नोजोर होनायसै मालाबा ओरै सेरफांगुरिनो क'क्राझार ओनसोलथिं होनसै आं मालाबा सेरफांगुरि मालाबा ओरै हल्थुगाव मालाबा ओरै गसाइगाव ओरै कुसुगाव बाजारनो ओरै बावहागुरि बाजारनो ओरै सराइबिल बाजारनो ओरै निनेन्थ' बिभिन्न रोखोमनि बाजार बा टाउन क'क्राझार टाउनखौ होनदों सोरनि माबाया सोलियो बाहाय दा दादागिरिया सोलियो सोरनि दादागिरिया सोलियो नों आंनिया आरो बिसोरखौ दादागिरि खालामनो थाखाय सोर लाय होदों जोंनि बर' लिडारफ्रानो लाय होदों बै समाव पलिटिकेलि माखासे लाबा लाबनि खाथिराव बिसोरखौ लाय होबाय दा बिसोरजों गादबनानै दोनजानो नागिरगासिनो जों बर'फ्रा सिन्था खालामाखै दैदेनगिरिफ्रा दासिमबो बे माथायाव हाबाखै नामा नैबे माथायाव हाबनांगोन दैदेनगिरिफ्रा आरो बे माथायाव हाबनानै खामानिखौ मावनांगोन जों बाहाय सोरबा BPF सोरबा UPPL सोरबा माबा हेनथेन होनलायबाय थानाय मा जानो जों जोंनि जिखौ जोंनो 6 सिडुल एरिया बेस खालामनानै दिनै PTC दानानै होबाय जों बेखौनो दासिमबो जों सेफटि खालामनायसो जों सालायनांगौमोन मावलायनांगौमोन नाथाय जों मेजरिटियासो जों दा माइनरिटि जानो थांगासिनो दङ आसरित ना बेफोर बाथ्राफ्रा सिन्था खालामनायसै नों बबे बाजारफ्राव बा दतमाखौनो बुंदो नोंसोरो दतमायाव सोरनि राज सोलिगोन दा बैहाय सोर बांसिन धोनिसिन जादों दा सोरबा बिसोरखौ थिखिनि लाराफोरखौ माबा मोनसे बुंनायसै दम दम बाहायो नामा सोरबा खर'खौ गांसोनायखौ होनायसै दम दमा सोरबा बे एम्बु जाराफोरखौ बुंनायसै ना फिथिख्रि जाराफोरखौ बुंनायसै नोंथांमोना बे दतमा बाजार बायदियाव ओरै नों कुसुगाव बाजि सेरफांगुरि बाजि दस्रा जायगाखौ बुंनायसै नोङो दम दम बाहायो नामा नों जिबनाव बाहाया दा जोंनि लिडारफ्रा जोङो बुजिलायनांगौ राजनितिखौ खालाम खिन्थु बै ओनसोलफोरखौ जोंनि दखलाव थागोना थाया बेखौबो जों नोजोर होनांगोन आरो बै बाजारनि ओनसोलाव मार्केट एरियायाव जोंनि बर'निनो जायगाथारमोन दा बेवहाय जुदि सोर दखल खालामखो आरो बेखौ जों कन्ट्रलाव लाबोफिननायनिथ' जों माखासे पलिसिफोरखौ पावारफोरखौ जों बाहायलायनांगोनथ' जों नाजालायनांगोनथ' जों बिसि सिङावसो थायोबाबो जानोखो उनावसो हब्रा जोङो स्ल'गान होलाबायबा हख्रावबायबा जागोन नामा जानाय नङा ना बिराद साननो गोनां स' बिनिखायनो दिनै दावराव देख्रेब सारमोनहा ओरैनो बुङाखै बिथांमोनखौबो गोबां मालाबा समाव गोबां सोंखारि आरो बिथांमोनखौ मालाबा समाव सोंखारिथाव खामानिफोरबो मावफ्लाङो नालाय बिदियावनो सोंखारिनांगौ जाना फैयो खिन्थु दिनै जे दावराव देख्रेब सारा जे बाथ्राखौ होनदों बेबो सैथो बाथ्रा आरो लोगोसे जेनेबा जोंनि BTC ओनसोलाव गार्जेन मिनिस्टारा हरबायनो दा बे गार्जेन मिनिस्टारा जों BTCनि चिफजों रायलायनाय नङा बेयो दा DCजों रायलायगोन DCजों डिसकासन खालामगोन नङा होमबा बे आरो बाथ्राया दा बिनिखायनो लोगोसे फोरोंगिरिनि थिसननायनि बेला दिनैथ' रायजो राजाफ्रा बिराद बिसास खालामदों बाहाय
प्राय गोबां बुवा जागोन खोमा होननानै मानोना बुवा जायाबाथ' बेबायदि एसेबां गोबाव थानो नाङामोन बे बाथ्राखौ गोबां बुंदों आरो जायफोरनाखि केसफोर होदों होनना बुंदों रबिराम सारा होनदों केस हाइकर्ट सुप्रिम कर्ट केस दङ बे बाथ्राखौ दिनै स्पस्ट ओंखारजोब्बाय दिनै रेगुलारफोरजों एनआइएसफोरजों बिथांमोना सोंलायलायबाय आरो बाथ्राफ्रा नङा बे बाथ्राखौ मिथिबाय आरो खुनु दानि जेरैखि एडभार्टाइजमेन्ट होनायजों खुनु बे रिलेटेड नङा बे केसफ्रा केसा दंमोनब्लाबो थांनाय 2026आव जेरैबायदि इउपिपिएलआ होलांबाय बावहाय जायफोरनाखि पार्सेन्टेज गोनांमोन मोनाखैमोन बिथांमोना मोनबाय नङा होमबा माने पार्सेन्टेज दङ थालांदोंमोन स' बिथांमोनासो मोनैनि खाथियाव केस होदों दिनै बिथांमोना मोना न' मोनबाय आरो बिथांमोनखौ मोननायखौ नुनानै आरो जों नेक्स्ट दाखालिसो जों मोनथिदों कि 15 जननि आरो मोनसे केस होफिनदों बिथांमोनाबो जोंबो मोननांगौ होननानै मानोना बिथांमोननि खाथबाव मिलायोमोन 2024नि मोननायजों दा बे बाथ्रा ओमफ्राय जेनेबा साप'ज डकुमेन्टस रिलिजेसननि बाथ्रायाबोथ' नोङो स्टेटआव होदोंमोन जुदि बे थायोमोनबा नोङो स्टेट गभर्नमेन्टआ होनो हायामोन नाथाय स्टेट गभर्नमेन्टआ दिनै खेबनै होलांबाय सिन्था खालामदों 5,500 4,500 खेबनै होलांबाय आंनि लोगोफ्रा मोनहैबाय 5,500आव मोनहैबाय आंनि लोगोफ्रा एनआइएसनि केन्डिडेटफ्रा आरो 4,500आव मोनहैबाय एनआइएसनि केन्डिडेटफ्रा होमबा जोंनि बिटिसिआव मा गेम सोलिदों लाजिथाव आरोखि बाहाय निस्सय माबा मोनसे दङ आरोखि बेखौ जों मोनदांनो हायो थ' जेखि जाया मानो जों सानो जुदि जों बिटिसिआव जौगानाय नांगौब्ला जों बाहाय सोरबा हाग्रामा सोरबा प्रमद नावनि बाथ्रा गैया आरो जोङो जुदि जोंनि कब्जायाव लानांगौ सानोब्ला आरो लानोबा बै हाथाइ बाजार मार्केट बायदि बायदिफोरखौ जोंनि माखासे इन्टेलेक्सुयेलफ्रा गोरों गोराफ्रा बिनि सायाव माखासे पलिसिफोरजों खालामनांगोन आरो बिनि गेजेरजों जोङो बैफोर ओनसोलफोरखौ जों गावनि कब्जायाव लानो नाजानांगोन दिनै बैफोर माखासे हाथाइ बाजारफ्राव जोङो नुदों कि जोंनि बाथ्राया बर'फोरनि बाथ्राफ्रा बाहाय मोनसेबो सोलिया बै थिखिनि लाग्राफोरनि बाथ्रासो सोलियो बाहाय आरो बै ना फिथिख्रि जाग्राफोरनि बाथ्रासो सोलियो बाहाय मिथिबाय मानोना बै ओनसोलाव बिथांमोननि बाजार बिथांमोननि गालामाल बिथांमोननि हलसेलार बिथांमोननियानो ना फानग्रानो बिथांमोननो साहा गलानो बिथांमोननो बायदि बायदिनो अब्ला मानो सोलिया जानो जों माइन'रिटि बर'फ्रा बेनि सायाव गोबां बुजिलायनांगौ दं आरोखि जों जुदि बुजिलायाबा जों बिटिसि मोननानैब्लाबो जों सानसे बिटिसिखौनो आरो जोंनो नांफिनगौ होननायसो मोनसे बिफिननांगोन जों मोनथिबायना बिटिसिखौनो आरो जोंनो जेरै दा त्रिपुरायाव जादों त्रिपुरायाव जे ट्रिपल लाइन बिफिननांगौ जानानै फैदों बेबायदिनो जोंनि बे काउन्सिलावबो आसामनि गेजेराव जों काउन्सिल मोनबाय दा बे बिटिसि काउन्सिलखौबो आरो फिन आंथ' नुहरदों कि दासिमबो जों रैखाथिनि जुदि पलिसि प्लेनफोरखौ लायाब्ला फिन आरो हयथ' जों 20-25-30 बोसोरनि बा 50 बोसोरनि उनावहाय जोङो बिफिननांगोन जे जोङो अट'नमास काउन्सिल नांफिनसिगौ बिटिसिनि आन्दाराव बा टेरिटरियेल मोनसे काउन्सिलजों नांफिनगौ होननानै जों डिमान्ड खालामफिननांगोन आंहा बे मोनसे फोथायनाय दं नोंथाङा नायबानो जाबाय मानोना थासारिया बेबायदि अबस्थायाव दं दा थेंक इउ